हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि माखासे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम आं दिनै गोदानै रिलिज जानानै थांनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दै। थ' लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेल लोगोफोर, आं दिनैहाय 2024 मायथाइयाव दशरथ एबा अमा राजा बिथांनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय सावथुननि मुङानो जादों संदानमोन दे लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे आबुं सावथुनखौ गोबां मानसिफोरानो गामि बायदिफोराव देखायनाय बा सिनेमा हलाव देखायनायफोराव नायदोंआनो जानांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाहाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 1 भिडिअखौहाय मैयाहाय नोंथांमोननिसिम इउटुबनि गेजेरजों रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 1खौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौहाय आं डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों दे। स' नोंथांमोना बे लिंकनि गेजेरजोंबो थांनानै नायहैनो हागोन दे। आरो लोगोफोर, जायफोरा नायखांबाय, भिडिअआ माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौबो नायबावनो थाखाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर, नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां माखासे नेक्स्ट पार्टखौबो थाबैनो हगारना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, जों बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो बयजोंबो सिनायजानाय आरो बयबो मिथिजोबखानाय दिनेश आरो अनसुमै बिथांमोननि गाहायै फाव खालामनायखौ जों बे आबुं सावथुनाव नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेनि अनगायैबो जों बे आबुं बर' सावथुनावहाय गोबां गोजाम आरो गोदान बर'फोरनि आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे। स' लोगोफोर, बिथांमोननि मुंखौ आं नोंथांमोननिसिम बेयाव मेनसन खालामलायला दे लोगोफोर। स' नोंथांमोना गासैबो एसे सिनायजोबखायोआनो दे। एक्सुवेल लोगोफोर, जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ नायाखै, अब्ला थाबैनो नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियावनो थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों, अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला जों माखासे फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौ नेनानै थासैलाय दे लोगोफोर।